So hello लोगोफोर गिबिसिनावनो नोंथांमोन बयखौबो आरोबाव आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलाव आंनि बे मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। So दायो आङो नोंथांमोननो बा नोंथांमोनजों जोंनि गोदान गिर्जा न' लुनायखौ शेयार खालामनो थाखाय बे गोदान मोनसे ब्लग भिडिअखौ लानानै फैबावलायबाय। So लोगोफोर नायलांदो मा रोखोम गिर्जाया जागासिनो दङ बे समावहाय आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसैलाय। So दायो नै गोजौआवहाय डिजाइन खालामगासिनो दङ जोंहा मा जानालफोर देखथ' फैगासिनो दङ नै बिसोरो डिजाइन खालामगासिनो दङ। जोंना डिजाइना बिदि सिस्टेम जागोन आरोखि गिर्जानि डिजाइना बेबायदि जाबाय आरो नै ना बेबायदि जागासिनो दङ। स' नैबेयो जाहैबाय मा होनना बिदिखौ लेबार होगासिनो दं बेबो मावफागासिनो दङ आसला जोंना वा बेखौ गोजौआव बोखोनांगौ आरो ना आरो आं नोंसोरनो खोन्थाबावनि जोंना नै बाब अनेक खास करसै मिस्ट्रिफ्रा आरो आं नुजेनबाय एसे नै ভালো না আচ্ছা लुजेनगासिनो दङ नै बिदिनो लुगासिनो दङ आरोखि नै दायो। स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गाहामथारैनो नुबाय। स' दायो आङो सिङावहाय आङो देखायहैबावनोसै मा रोखोम जादों जोंनि गिर्जा न' लुनाया। स' दायो गोजौआवबो नेरै जागासिनो दङ जोंहा नै बिराद मोजाङाव फैगासिनो दङ जागासिनो दङ लुगासिनो दङ। स' आङो देखायबावनि सिङावहाय मा रोखोम जादों नै सिङावहाय एसे खोमसि खोमसि जाबाय आरो ना माने ओरैबायदि जाबाय नै नायदो नै बै गोजौखौ नुबायना एकदमबारे बै गोजौआनो आरो गोजौआ सेस लेरथेजोबो आरोखि बिसिना बिदिनो जाहैदों एस्टिमेटआनो मा होनबावनो नायलाय नै कमप्लिट जायाखै सिङाव दाबो फिनिशिंफ्रा नै बिदि जाबाय आरोखि दायो। स' जागासिनो दङ हौरै बाखि दंबावो ओमफ्रायहाय नायदो नै ओरैबो लेरथेजोब्बायसो माने गरम बोथोराव बिराद गरम जासिगोनसो सानबाय आङो आरोखि ना। दायो नायदो नै ओरैबो दंबावो ना बाखिफ्रा बेफोरबायदि जानानै दं आरोखि नै। स' नायदो नै बेफोरबायदि मा खालामबावनो स' गाज्रि नङा थिगैनो दङ एक्सुवेलि बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो आङो मा खामानि मावदों आं नोंथांमोननो दिन्थिलांबावगोन एसेबाव। स' नायदो नै over the edge, feel like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh. स' लोगोफोर बिराद अखा बांखानि डिस्टार्ब जाबाय जोंहा गिर्जा हाबनाया थिग जाला दाख्लै गुड फ्राइडेआवबो थिग जायासै मोनायावबो थिग जायासै गिर्जाया जोंहा बिराद उसुबिदा जाबाय। स' बेखायनो माब्ला हायो गिर्जाया बेखौ जोङो सिन्था जागासिनो दं आरोखि हाब्लानो मोनब्ला अपेनिं खालामथारसिगोन अपेनिं खालामनानै एकदमबारे माबा खालामथारसै दाथ' दैज्लां फैगासिनो दङ। स' एक्सुवेलि फैगोन मासावसो अपेनिं खालामनो हागोन बायदि जोङो नुहुरगासिनो दं आरोखि। स' बेखौनो साथाम साब्रै साबासो मिस्ट्रिफोर दिनै दंफैयो एकदमबारे 6 जन दंफैयो गासै 6-7 जन दिनै मिस्ट्रिफ्रानो माने जेसेबां हायो एसेबां खरा मावगासिनो दं आरोखि जोंनि बुंनायावहाय मानसि लाबोनानै। स' नायदो नै लोगोफोर मा रोखोम जानांगौ जाखो नायदो नै आं देखायनि नै मा होनबावनो
কিরকম লাগে কাজ করবার ভালো না ভালো খুব মজা লাগে মজা বাহ বাহ এস বাহ जोंना गाहाय मिस्ट्रिया बेनो बिराद धनी अब्लाबो नै मा रोखोम खामानि मावदों बेस्रा अनेक खस्थ করে কাজ করছে উল্প দেখ না আমার সাবস্ক্রাইব বা আমার ভিউয়ার্স গুলো অল্প যেন দেখে ভালো লাগে আচ্ছা একবার দেখেন বেশি মজা ওহো আমরা দেখেন বাহ গাছনে দङ কিরকম লাগছে ভালো কাজ করবার মজা লাগে হ্যাঁ মজা লাগে দাদা আচ্ছা দে অল্প দেখ তো হ্যাঁ ভালো মতন সাফা করে দে ঠিক আছে না একটা হাসি দে এই ঝাড়ু বস না হলে মুখে সব ঢুকবো না দেখ আমার মহাজন থাক দেখ কত কষ্ট করছে বেস্রা কিরকম লাগে ভালো না অল্প দেখ নাই যে এখানে বাহ स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गुसुं भिडिअ ब्लगखौ नायनानै मोजां मोनबाय स' मा रोखोम जोंनि गिर्जाया जागासिनो दङ बेखौ नोंथांमोना नुबाय स' आसा खालामो नोंथांमोना माखासे कमेन्ट्सनि गेजेरजों मिथिहोबावगोन होननानै बेबायदि दिनै जागासिनो दङ आरोखि गिर्जाया सारिय' फाले ओरैबो साइडजोंहाय नै ओरैहायबो आरोखि ना बेबायदि जागासिनो दङ आरोखि बाराबो गिदिरद्राय नङा आरोखि जास्ट जोंहा बांद्राय मानसिफोरबो गैखाया नालाय होमबाबो एसे गावनो आन्था गिदिरानो जाहैबाय आरोखि नै बेफोरबायदि जाहैबाय आरोखि स' दायो आंनि बे गुसुं भिडिअ ब्लगखौ आङो बेयावनो दोननो सानबाय नोंथांमोननो खोन्थाबावबाय आं गोजानै आरोबाव नै बेबायदि दिनै जागासिनो दङ आरोखि जोंनि गिर्जाया लुगासिनो दङ माने माला हायो बेखौ जोङो नेनानै दंगासिनो दं आरोखि जेसेबां थाब हायो एसेबां खामानि बेयाव बिफां दङ बे बिफांखौहाय हाखांबा उनाव दानफायनोसै मानो होननानै बुङोब्ला जोंहा नैबे जायगायावनो फांसे दंखायो बेखौल' एसे देरहोग्रोनोसै नैबे बिफां थायोब्ला थिंफ्रा उसुबिदा जानो हागौ थान्दा बिफां ना मा बिफां होनो बेखौहाय बिराद मोजां साया होयो जिरायनो बेफोरबायदि आरोखि स' बे न'आव दाख्लै नोगोर अखा हाबा सेस दै लोमजोबदों आरोखि दै हाबजोबदों थानो मोनाखै ओमफ्रायहाय बे न'आवहायसो गिर्जा न'आवसो मिस्ट्रिफ्रा थादों बेयावनो संबाय जाबाय लोंबाय बेयावनो उन्दुबाय बेबायदि थानांदों आरोखि माथो खालामनो बेबायदि जाबाय स' हामबायसै लोगोफोर आंनि साबस्क्राइबार्स आंनि भिउवार्स आंखौ अनग्रा मोजां मोनग्रा नोंथांमोननि अननाय मोजां मोननायजों दिनैसिम मोजाङैनो दङ बा दिनैसिम चेनेलाबो गोथाङै थांनानै दङ स' हामबायसै आंनि बे गुसुं भिडिअ ब्लगखौ आङो बेयावनो दोनबाय गोजोन्थों बाय